मालूम ऐसे ना ना खानायालाय खानाया मोजां जायाखै आरो आंखौ जि देन्जार स्टाइल नुदों नोंखौ नुदों फांखा बानायनो रोंलायथारगौ नों हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनियावनो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं मामियाबो मोजाङैनो दङ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दिनैहाय न'आव रावबो गैयालाय आरोना आइमोनाबो हाबा जानो थांजोबगोन गासिबो ओमफ्राय जोङो गेन्द्रजों आंजोंल' न'आव थागोन आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायफालांदोलाय लोगोफोर बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो फैलाय मानो फिसा नुदों दिनै खानायालाय खानाया मोजां जायाखै आरो खानाय नखलालाय बोरैथो खानायखौनो मोनासैबा लाइट गैया खोमा ओंखायसो खोमसि खोमसि नुदों आङो लाइट जोंबाय थादों लाइट जोंदो आंनो नै लाइटखौ नांगौ मोनसे नांगौ एबार स्रां नुबाय दा साबिया हरबाय आङो जों मामिया उन्दुगासिनो थुलिलि जालांनाय इयावबो खुगा दाबाय आंखौ दा फैनो दाबो जायाखै बिसोरो दाबो देलायखाङाखै जोंना बा खानायखौ बोस्राखै हा इयावसो र' इयाव थानाङा आङो ओंखारथ' र' आं इयावसो र' मामि र' जाबाय दे देलायखांलायबाय जोंना थांदो दे मोजां नुदों दा अ मोजां नुदोंथ' आरो आं मोजां नुनायावसो खोनाखायो नोंसोरखौ थांबाय आइ मुनुआसो आइ फिसा नाहरलाय लांसै नै थांबाय माला बे बुरा आं नायगोन ए मोजांसो नुदों दे औ थांबाय आइमोना गासिबो थांजोब्बाय आरोना ओमफ्राय जों दा मामिजों आंजोंल'सै गेन्द्रायाबो दानिसो बाजाराव थांफिनदों आरोना गरमनिफ्राय गेन्द्राया बाजाराव थांफिनदों आरोना स्कुलाव थांदोंमोन फैबाय ओमफ्राय फैनानै बाजाराव थांफिनदों आरोना ओमफ्राय मा लाबोयो दा जानो थाखाय मिथिला दा लाबोना नुगोन आरोना ओमफ्राय जों दा मामिजों आंजोंल'सै आरोना नै मामिखौ बादों आं उन्दुदों आरामसे मामिया नै खानाया नै मामिना बे साइडआवल' ओरै गुदों आरोना उनथिंल' ओमफ्राय ओरै सिगांथिं बारा गवाखै आरोना ओमफ्राय बियो उन्दैयावनो गैखायामोन आरोना ओमफ्राय दा रोदोंबाय आरो नै आराम रोदोंगासिनो बेयो नै उनथिंनो गदों नै खानाया ओमफ्राय सिगांथिं गवाखै आरोना उनाव गगोन ना मागोनथाय मिथिया दा एसे एसे गहांबाय आरो खोन्थानाय बायदिबाथ' उन्दैनि खानाय इदि फैफानाया रज'यै जाहैदों ओमफ्राय माने गयो जाहैदों गनानै माने गोदान रज'यै जाहैदों ओमफ्राय मामिया खावसे गहांबाय आरो बेखायनो नै गजोबगोन ना मागोन मिथिला आरोना नै ओरै जिं जिं गजोबदों नै गेन्द्रा मावजिया मा जाखो दाबो फैया दा मामियासो सिखारलांसिगोन उन्दुनो मोनबाल' मोजां दायो गेलेसिगोन आरोना बियोसो उन्दुनाया आद्रा थाबाय केसिं मिसिं गाबबाय थायो आरोना मामिया जिद'ल' उन्दुद्रायनोसै रायज्लायबाबो खेल गैथारा नङाबा आङो एसे रायज्लायहांबाथाय सिरि मोनखायो आं बेखायनो भिडिअखौनो लाबोनो हाला आरो आङो भिडिअ लाबो माने एखमबा समाव लाबोनो सानो ओमफ्राय आंनि मबाइला मोजां नङाना गेन्द्रानिजोंसो बानायो गेन्द्राया आरो स्कुलाव थांबाथाय मबाइल लांफायो आं मोनला बेखायनो भिडिअखौनो खदाय माने सानफ्रामबो नागारनाय जाला आरो आङो गेन्द्रानिजोंसो बानाय नालाय आं मबाइला आंनिया बारा मोजां जाया आरोना गेन्द्राया फैबायमोन आरोना आं हाखु दाखुजों मबाइलानो गोलैगुलायबाय आरोना लोगोफोर मालूम ऐसे ना ना आंखौ जि बिदि सिगियो आथिं मावजोबदों हाथरखौ खेवफ्रांखो होननानै आंलाय सोर हारसा फैगोसो सानदों गोदोरसिन आं मारैना जालायलायदों आङो आयदे
बिदिखि सिगिबायोहाय दरखौ माबा कलिं होबाय कलिं होनानै दरखौ खेवबाय आं मा नुवासै नालाय आं हासुसो सानबाय फैखाबाय सोरखौ दर खेवफ्रांदों नंलायदों आङो बिदिखि सिगिबायो गेन्द्राया माबलाय अमा मासकारेब आलु जिंखा बानलु आंलाय बबावबासो खारबाय नामा सानदों एफा गोबाव मोजां मोनो हो नै सानदां हारसिं मोनजागोन बिखायानो खावसे थांलायबाय आंहासो बिदिखि लुबैयोहाय नै फेन गोदान लागायनो नागिरदों जोंहा सिलिङाव नों लगायनो रोंना रोङा Kena bersih cahaya dalam macam tu dah. Tara sesuatu yang kita harus kita macam apa? Kita harus macam. Nampak dia bikin kamera tu. Numai kah benda tu? Kita ada macam mana? Lain benda खालामजोबखोना माखो बानायखांबाय गोजौ गाखोसिगोन लाइन बन्द खालामदों ए Kamera saja akan dang no. मोजां गाखोलाय Dari flash kan. nih no Coba koi, macam जाबाय र' होदो दे एबाराव लाइन होदो गोजानाव थाखालै Oh, ay. लाइन बन्द खालामजोबदों दे होफैदो खोमसि जाजोबलायबाय लाइन बन्द खालामनानै Di sini gini sini. आं नायालै हारसिं आं गियो लागाव होद गिदिरलांलै ओमफ्राय मावबायसो आयु गैलालै फिसा होदों जाबायलै माथो फांखा बानायनो रोंलायथारगोन नोंलाय आं रोङासो सानदोंमोन ओंखाम संसै जाहैब्र' मामिखौ हाखु दाखु बावनो फुथुलांगौलायदों आं नै दनदर जानला मोनला उन्दुलाबायथारबाय आं फिसाया मोजां फुथुफिनसै आं खिफिनानैसो होबाय आङो फुथुखांनानै आरामसे गेन्द्राजों मैगं सायफानो नागिरलायबाय दा बियो ओमफ्राय दाना बे वालगरिया गाबनानै होनानै बेरग' आंखौसो खिफिगुलायबाय बेरग' नायनानैसो होबाय दे मा बाग्रासाव गस्लायानो गजोब्बाय आं बाबाजों मैगं सायफानो नागिरबाय नों सिखारबायसो मा नों सिखारबायसो मानो सिखारनांगौ दानो बेखौ नुदों बेखौ नुदों बियो नै मा मामि नै आब'आ आइ फिसा हिन्जाव गोलैबायसो बिमा फिसा सानैजों गेन्द्राया ओंख्रिखौ संबाय आरोना ओमफ्राय आं नै मामिखौ नालायबाय मामियानो सिखारबाय नालाय नोंनि सिखारबाय नामा नोङो नुदों नोंखौ नुदों गोरबाय थायो मामिया
जानजि हमलायनानै ओंखाम सङो खेरादाफिनि माबा मासकालेब खेरादाफिनिबो होनो मासकालेबबो होनो होननायालाय मासकालेब माबायदि बाजालायबाय नै लर सिदि गाहायसो जाबाय बानायाखै नोङो मारै जाखो बाजानायालाय मारै जाखो मामि मारै जाखो बाजानाया नोंना मामि Denjar setelah kali ini goरलै हाथारबाय नैबाव बिन आलु भाजा ओमफ्राय बियो मासकालेब आलु अमा बेदर एसे होनाय ओमफ्राय नै बे अमा सावनाय आरोना जानोसै जों दा सानैजों